गोजौनिफ्राय बै खान्थाल गोमोना थमलायनाय हायाव गोग्लैबाय आरो नङा होमबा दा गोग्लैनाय लोगो लोगो गुब्रुनानै बै बेगरफ्रा फोथिया फोथि जाजोब्बाय आरो दा जेब्लानाखि बिपिएफआ एबा हाग्रामा महिलारि सारा बिटिसिआव राजा जाना फैनोसै नेक्स्टआव नङा होमबा शिब जानोसै नङा होमबा दा बै शिब जानायनि उनाव बिथांमोनहा बिखा खर' गासिबो गोसो मोदोम बायफ्लेजोबसै आरो हेल' लोगोफोर दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै आंनि चेनेलाव नुजाफैलायबाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि दान्दिसे सावरायनो होननानै दा बिनि सिगां नोंथांमोना नैबे मोनसे बेनारखौ नायनानै लाग्रो आरो दा बे बेनारा सोरनि नङा होमबा दा दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे होननाय बायदि नङा होमब्ला रायज्लायदाव बांलाङो नङा होमबा दा थिग बेबायदिनो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे आन्दोआव थानाय बेनारा दिनै सोराङाव फैदों रायजो राजाफोर नंगौना नङा सोराङाव फैबायब्रा दा बै समाव बिथांमोनखौ जेब्लानाखि बुङोमोन इउपिपिएल हान्जानि मोनसे दोलो होननानै बिथांमोनखौबो बुंनाय जायोमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ आरो दा बिथांमोना बै समाव बिराद बोराबोमोन रायजोफोर जों मानो इउपिपिएलनि मोनसे खोन्दो आरो मानो इउपिपिएल जाद्लाबायनांगौ होननानै बै समाव बुङोमोन ना रायजो राजाफोर नाथाय दिनै फैयै बास्तबाव मा जाफैखो नङा होमबा दिनै बिथांमोननि बेनारा दिनैहाय मोखाङाव फैबाय दिनै बिथांमोना इउपिपिएल नङा होमबालाय मा जानो नङा होमबा दिनै बिथांमोननि मोनफ्रोमबो आगानफ्राव दिनै बिथांमोननि मावनाया इउपिपिएल हान्जानिसो आगान नङा होमबा रायजो राजाफोर दा सिन्था खालामनांगोन बिथांमोना दिनै बुंबालाय मा जानो दिनै गिलु फालु कनफारेन्स जादों एनुवेल कनफारेन्स नङा होमबा दा बेयाव दिनैहाय पेन्डेलफ्रा सिन्थाय दिनैनि दिनाव इउपिपिएलनि पेन्डेल जोब नङा होमब्ला दा बै समनि बाथ्रा रायजोफोर नङा होमबा दा बै समाव जेब्लानाखि एनुवेल कनफारेन्सआनो हक माबा मोनसे कनफारेन्सआनो हक नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव गेटफोरखौ मा रोखोम साजायनाय जायोमोन रायजो राजाफोर नोंथांमोनाथ' खेल दं गोदोनिफ्रायनो नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होयै दिनैसिम बोरायबोबाय नङा होमबा मानो गोसोआव गैया जानो नङा होमबा दा दिनै नैबे समाव दिनै बिथांमोननि गेट जेनाखि बेनारजों बानायनाय जोङो बेयाव मा नुनो मोनखो रायजोफोर दिनै लासैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि सिम्बल गासिबो गोमोरलांजोब्बाय रायजोफोर ओरैनो सेराव मोनफाल'सै आरो बाखिखिनि बेयाव मोनसेबो सिम्बल गैला बेयाव जाहैबाय इउपिपिएल आरो बबेबा जोबसै आरो दिनैनि दिनाव होमबा दिनै एसेबाबो सोलायदोंना सोलायाखै रायजो राजाफोर आरो गोमालांदोंना गोमालाङाखै नङा होमबा दा बै समनि बाथ्रा बै समाव जोङो गेटफोरखौ माजों बानायोमोन जोंनि बर' हारिमु एबा जोंनि कालसारखौ लानानैसो माखासे गेटफोरखौ बानायनाय जायोमोन नङा होमबा दा दिनैनि दिनाव जों मा नुखो रायजो राजाफोर दा बेखौनो सिन्था खालामदोब्रा दा फैगोन समनि बाथ्राखौबो जोङो सिन्था खालामनांगोन रायजो राजाफोर नङा होमब्ला नैबे बेनारखौ लानानै दिनै जेरखम सिन्था खालामदों नङा होमबा दा बै समाव जुदि प्रमद बर' बिथाङा जुदि सरखार फैनांगौब्ला माने टटेलि माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सिम्बल चेन्ज जाजोबनो हागौ आरो दिनैनि दिनाव जे परिस्थितिखौ नुयो नङा होमबा अट'मेटिकेलि सोलायगोन आरो दिनै सोरनिबा फट' होदों आरो सोरनिबा सावगारि होदों बा सोरनिबा सिम्बल होदों मालाबा खेथ्रआव माने सोरखौबा माने गासिबो बोखारजोबनानै सोरखौबासो ज्राव बसायगोन आरो बेबायदि खाथांखा आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दा बिथाङा जुदि सरखार थानांगौबा दा बिथांनि जायगायावबो माब्लाबा सोरनिबा माने मा होनो बै अन्थाइनि खाम्फाफ्रासो गायसननाय जागोन होननानै आरो मा खोनादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिबान एंगारसिगोन होननाय निउसाव मोन्दों आरो आङो दहाय फुङाव दा बेसेबां सैथो समासो फोरमायसिगोन नङा होमब्ला दा आंनिबाबो बिथाङा बिबानखौ एंगारनो हागौ आरो बायसान्सआव जुदि एंगारनाय जायाब्ला माने माखासे नारसिननायनि गेजेराव बिथाङा बिबानाव थाफिननो हागौ आरो मोननै अपसन दं दा बिथाङा बिबानखौ एंगारगोन माने बिबानखौ एंगारनायनि समाबो फैबाय नङा होमब्ला दा आं बै समावनो बुंखादों माब्लाबा सानसे समाव दिपेन बर' बिथाङा इलेक्सन गेलेगोन होननानै आं रायजो राजाफोरनि सिगाङाव भिडिअबो बानायखाबाय रायजोफोर दा जोङो बेखौनो साननांगोन नङा होमब्ला दिनै बिथांमोनहा
टटेलि दिनै जेनाखि बिथांमोननि दैदेननाय UPPL सरकारजों दैदेनजानाय एबा UPPLनि सिनस्रि आफाद नङा होमबा दिनै बिथांमोना अट'मेटिकेलि सोलायखागोन दिनै बिथांमोना राजनितिनि बाथ्रा दं इलेक्सन गेलेनांगोन नङा होमब्ला आरो बिथांमोना जेननायनि उनाव मा जागोन माने आन्दलन खालामफिननो हानाय नङा जिहेतु दिपेन बर' बिथाङाबो सुक्ति होनायाव आखाइ दङ नङा होमबा बिनिखायनो बिथाङा उननिखौ सिन्था खालामहरनानै दिनैनि दिनाव बिबानखौ एंगारगोन नङा होमबा दा बिबानखौ एंगारनायनि उनाव जेब्लानाखि बिथांमोना जेनगोन गाज्रि रोखोमै जेनगोन आरो दा जेननायाथ' खाथांखा 100निफ्राय 100% जेनगोन बिथांमोना आरो बे सरकारा माब्लाबाबो जौखि जौ बोसोर फैबाबो माब्लाबाबो माने फैनाय नङा आरो बे गोमानायानो गोमानाय दा बेजों लोगोसे जों सिन्था खालामनांगौ बाथ्राया बेसो दा दिनै प्रमद बर' दैदेननाय जेनाखि UPPL सरकार बै सरकार जोबनायनि लोगो लोगो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोबलांनो हागौ नामा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दानिया आरो फाइनालाव नङा होमबा दा जोबलांनोबो हागौ जिहेतु बिथांनि जेनाखि मावनाय बेयो मोनसे बर' माहारिनि सिनस्रि आफादनि खामानि जायाखै बिथांमोननि मावनाया जाहैबाय मोनसे राजनिति हान्जानि थाखायल' जादों रायजो राजाफोर दुखु मोननानै लाब गैया जेब्लानाखि प्रमद बन्दु बिथांनि सरकार फैदोंमोन बै समनिफ्रायनो बिथांमोनहा प्रमद बन्दु बिथांनि सरकारजों गोसो मोदोम जिउ होनानै आगानजों आगान होनानै बिथांमोनहा सरकारजों थाफानानै खामानि मावदों एबा थैथाब थांथाब मदद होदों एबसुआ मा दुलाराय बर' फरायसा आफादा मा दिनै बैफोरनि नेमखान्थिफोरखौ बिथांमोना बावनानै राजनिति हान्जाजों बिथांमोना सरजाबनानैसो खामानि मावदों नङा होमबा दिनै रायजो राजाफ्रा मिथियो बिनिखायनो दिनै साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा हक इन्टेलेक्सुवेल बिदा फंबाय आरो सारमोन हक दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ साफ्रोमबो गाव गावनि गोसोआव गोथार बर'नि माहारियारि हिसाब होनानै रावबो माने गनायला माने एक्टिभ खालामला आरो दा बैफोरखौ सिन्था खालामोब्ला माने जोङो साननो हागोन माने दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबा गोमालांगोन आरो बिथांमोननि सरकार बे सरकाराथ' 100आव 100% बायखागोन आरो 2025 मायथाइयाव फैगासिनो दं माने रायजो राजाफ्रा बै इलेक्सना माला जायो आरो इलेक्सन जानायनि उनाव बिथांमोनखौ बिदाय होनोल' माने नेगासिनो दं आरो रायजो राजाफोर नङा होमबा दा जोङो बेखौनो सिन्था खालामनांसिगोन दिनैनि दिनाव दिनै सरकार बायबायब्ला दिनै दालाय आफादफ्रा मालाय थागोन रायजोफोर थायाब्रा सापज फांसे खान्थाल बिफां बे खान्थाल बिफाङाव बिराद खान्थाल गिदिर दं नङा होमबा मोनबाय बांद्राय मोनोब्ला मा जायो फिथाइया सिरियो दा बिदिनो गोजौनिफ्राय बै खान्थाल गोमोना थमलायनाय हायाव गोग्लैबाय आरो नङा होमबा दा गोलैनाय लोगो लोगो गुब्रुनानै बै बेगरफ्रा फोथिया फोथि जाजोब्बाय आरो गोग्लैबाय नालाय खान्थाल गोमोना गोग्लैबाय नालाय बेगरफ्राथ' फोरसा फोरसि जागोन लेथेर फेथेर जागोन नङा होमबा माने जथायसेयै गैला आरो माने फिथाइया फिथाइ महरै थाला नङा होमबा दा सरकारनि बेला दिनै सरकाराव गोबां रोखोमनि दैदेनगिरि दं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ लानानै नङा होमबा दा दिनै बैफोरबो बिथांमोनाबो लेथेर फेथेर जागोन खान्थाल बेगर लेथेर फेथेर जानाय बायदि दा बिदिनो सोरबाबा बबेबायाव थांसै सोरबाबा थफि हमसै सोरबाबा नांगाल बोरायाव ज्राव ज्राव फैनोसै सोरबाबा अनेक बायदिसिना दोलोआव थांगोन आरो दा बे रोखोम जानानै बै दोलोआ माने लासैनो जोबलांगोन माने जथायफिननो हानाय नङा आरो खान्थाल गोमोन गुब्रुनायखौथ' नोङो जुफिनबाबो मालाबाबो गल जायाना रायजोफोर दा थिग बिदिनो जागोन नैबे सरकार आरो नैबे रानिं बास्तबनि सरकारा बेखौ सिन्था खालाम दा दिपेन बर' बिथांनि बाथ्रा नङा होमबा दिनै बिथाङा इलेक्सन गेलेनायनि खाबुखौ लाखागोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बेसेबां मावबाय थानो नङा होमबा आरो बेजों लोगोसे खामानि मावनाय जायाबाथ' बदनाम मोनगोन आरो बदनाम मोनग्लिबाय दिनै दा बिथाङाबो सिन्था खालामबाय जानांगौ रायजोफोर नङा होमबा दा बिथांनि इलेक्सन गेलेनायाबो समा फैबाय आरो दा फारसे ओरैबायदि साननांगौ दा बिथांमोनहा सुक्तिखौ लाबोनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दिपेन बर'
बिथाङा बेयाव आखाइ दं बिनिखायनो बिथांमोना आन्दलन खालामनो हाया जागोन आरो दा गोदान जुदि आफादगिरि दोनब्ला बिथांमोना एसेब्लाबो हागोन आरो रायजोफोर दा बैफोरखौ साननानै दिनैनि दिनाव सोलायदोंबो जानो हागौ आरो दा मा होनबावनो रायजो राजाफोर नङा होमबा दा जेरैखि साना जेरैखि बुङा बे मोनसेयानो फैबाय थागोन आरो दा गोबां बाथ्रा बुंनानै लाब गैया दा जेब्लानाखि BPF एबा हाग्रामा महिलारि सारा BTCआव राजा जाना फैनोसै नेक्स्टआव नङा होमबा शिब जानोसै नङा होमबा दा बै शिब जानायनि उनाव बिथांमोनहा बिखा खर' गासिबो गोसो मोदोम बायफ्लेजोबसै आरो नङा होमबा दा मा जालायगोन बिनि उनाव बिथांमोनहा लास्ट पर्यन्त जेबोथ' खालामनो हाला माने दावराव खालामसिगोनलाय आरो आन्दलन खालामसिगोन अब्ला हयले बेखौ सिन्था खालामदो डिभाइड आसान 50-50 माने सोमावसारनो गोनां जाफिनगोन ना आरो बिथांमोना आरो सोमावसारखागोन